Hello friends, बरायबाय Bodo Gr.4 official YouTube channelaव आं आसा खालामो गासैबो नोंथांमोना बयबो मोजां दङ। दा लोगोफोर बिग आपडेट BTC नि साख्रिखौ लानानै गोबां कुइसन खालामगासिनो दङ जे माब्ला ओंखारगोन आरो ओंखारोब्ला सोर खालामनो हागोन एबा हाया। हमना ला नन बिटिआरआ खालामनो हागोन हाया गोबां कुइसन जागासिनो दङ। दा बेखौनो नोंथांमोना एडभान्स आपडेट लाबोदों जाहाथे बयबो नायो आरो लोगोसे नोंथांमोना जायफ्रा आंनि चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना ला। दा लोगोफोर गोबां साख्रिनि आपडेट नोंथांमोना मोनो होनना मिथिखायो आंनि चेनेलाव आरो लोगोसे 95,000 नि बारबाय लोगोफोर 100K जाथारसिगोन आरो जेब्ला 100K जायो नोंथांमोना फेस रिभिल मोननो हासिगोन। दा जायखिजाया लोगोफोर जों थांगोन अफिसियेल साइटआव आरो जेब्ला BTC नि साख्रि ओंखारगोन ना अब्ला बबे वेबसाइटआव साख्रिखौ मिथिगोन एबा मिथिया बेनि सायाव आपडेट लाबोखाबाय। जेब्ला लिंकआ एक्टिभ जायो लोगो लोगो बयबो अनलाइन एप्लाइखौ खालामनो हानाय बायदि जाहाथे बयबो मिथिनानै नोंथांमोना साख्रि मोननो हायो। दा लोगोफोर गोबाव खालामा जों थांगोन फैदो अफिसियेल साइटआव लिंकआ डिसक्रिप्शनाव दङ लोगोसे WhatsApp ग्रुपआव नोंथांमोना जइन जानोब्ला थ' डिसक्रिप्शनाव लिंक दङ बेयाव थांनानै नोंथांमोना जइन जानो हागोन। दा बे जाबाय BTC नि अफिसियेल वेबसाइट bodoland.gov.in बेयाव फैनानै जोङो नटिस एबा जोङो लेटेस्ट आपडेटखौ नायनो हायो। दा गिबियावनो बुंनो सानो लोगोफोर बे भिडिअआ जेबो पलिटिकेल इनभल्भ गैया जास्ट नोंथांमोना मिथिखायो आङो जबनि आपडेट होबाय थायो होननानै। स' बिनिफ्राय लेटेस्ट आपडेटआव जोङो मोनगोन जेब्ला अफिसियेल नटिफिकेसन ओंखारगोन ना अब्ला जों बेयावनो मोननो हागोन लोगोफोर बेनो जाबाय Gr.3 आरो Gr.4। दा जोंहा सिगाङाव मिथिखादोंमोन 3,000 भेकेन्सिस लांदां जाना दं होननानै। दा बे बेसेबां फैयो एबा बारायो एबा खमायो बेनि सायाव जेब्ला अफिसियेल नटिस फैगोन ना अब्ला जों मिथिगोन। बेनिफ्राय Gr.3 Gr.4 जेराव मिनिमाम 8 पास जानायनिफ्रायनो Gr.4 आव हागोन आरो जायफ्रा मेक्सिमाम फरायनाय मिथिखागौ Gr.3 आव हायो आरो बे नटिफिकेसन ओंखारगोन होनना बुंदों जानुवारियाव। स' लोगोफोर जानुवारियाव मागोनि सिगां एबा उनावनो बेनि एडभार्टाइजमेन्ट ओंखारगोन होनना बुंदों। जेब्ला ओंखारो अब्ला बेसेबां क्वालिफिकेसन नांगौ अब्ला जों मिथिगोन। दा 8 पासआ मिथिखायो Gr.4 आव हायो देन बेनिफ्राय मेक्सिमाम फरायनायफोरा Gr.3 आव हागोन। जेब्ला अफिसियेल नटिस फैयो अब्ला बांसिन जोङो मिथिगोन डिटेल्सखौहाय। स' बिनिफ्राय नन बिटिआर एप्लाइ खालामनो हागोन हाया लोगोफोर 100% हायो नोंथांमोना नन बिटिआरआबो हायो। स' बेनिफ्राय टेटबो फैगोन टेट फैगोन बेनिफ्राय फरेस्ट फैगोन इडुकेसन बेफोराव लांदां जाना दं होनदोंमोन सिगांनि माखासे मिडियानि गेजेरजों बुंनाय बादिब्ला। दा बेसेबां सैथो जों जेब्ला अफिसियेल नटिस मोनो अब्ला मिथिगोन। स' बिनिफ्राय नोंथांमोना स्क्रिनशट नाय स्क्रिनशटआव माबादि लिरदों आं नोंथांमोननो बेयाव माखासे सर्सनिफ्राय लाना फैदों। दा बेनि मोनसे आपडेट होदों बेनो जाबाय निउज डेइलि 24 आव। दा बे पेजआव नोंथांमोना नायनो हागोन जुदि नायाखैब्ला बेयाव बुंदों BTC नि बा BTR मोनसे जोंहा साइन जादोंमोन ना स' बिनि सिगांनो एडभार्टाइजमेन्ट ओंखारनो हागौ एबा चान्सआ दं होननानै बेयाव लिरदों। दा बेखायनो नोंथांमोना नेक्स्ट उइकआव चान्सखौ मोनगोन जेब्ला ओंखारगोन अब्ला नोंथांमोना आपडेटखौ मोनगोन आरो। स' बेखायनो नोंथांमोना अफिसियेल नटिफिकेसन नायनो थाखाय रेडि जादो BTC नि वेबसाइटआव आरो जेब्ला फैगोन आं नोंथांमोना आपडेटखौ लाबोगोन। देन बेनिफ्राय पस्टआ बेनो Gr.3 आरो Gr.4 मोननैबो फैगोन होनना बुंदों। आरो जेब्ला फैयो बैसोआ बेसेबां होनोब्ला मिनिमाम 18 इयार्स जाखायो आरो मेक्सिमाम 45 इयार्स जाखायो जेराव Gr.3 आरो Gr.4। दा जेनजा लोगोफोरनि एथ'दो अफिसियेल नटिफिकेसन आरो लोगोसे टेट जागोन टेट क्वालिफाइड जानायफोरनि थाखायबो एक्सट्रा स्पेशल टेट थानो हागौ आरो लोगोसे फ्रेश टेटबो थानो हागौ आरो लोगोसे ग्रेजुवेट टिचार भेकेन्सिबो थानो हागौ जेराव डिटेल्स फैयोबा नोंथांमोना फारि फारि मोननो हागोन आरो जेब्ला फैगोन नोंथांमोना आपडेटखौ आङो लाना फैगोन। स' बेनि सोमोन्दै लोगोफोर दिनैनि BTC नि एडभान्स माखासे इनफरमेसन